Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ थांनाय मोनायाव आसाम पुलिसा कार्बि आंलंनि गंसे बासनिफ्राय 10 लाख रांनि हेर'इन ड्राग्स हमनो हादों ड्राग्सजों लोगोसे सोमोन्दो थानाय सानै दावबायारिफोरखौ हमनाय जायो डिमापुरनिफ्राय बरपेटा फारसे फैनाय गंसे बासखौ खौरां मोननाय लेखा पुलिसा लाखिनानै 186.4 ग्राम हेर'इन ड्राग्स हमो आरो नागालेन्ड आरो मणिपुरनि थागिबि सानै दावबायारिफोरखौ हमो ULB हाथियार हमग्रा हानजाया फैफिननायनि उनाव दा बबेयाव दं ULB नि सोद्रोमाफोरा सरखारि सुबिदाफोर मोनगोन नामा ULB हानजाया फैफिननायनि उनाव मा जाखो होनना खौरांगिरिनि सोंथियाव BTC नि गाहाय प्रमोद बर'आ बुङो दि ULB हानजायाबो फैबाय न'आवबो थांबाय आरो सावरायनायबो जालांबाय बिथांमोना न'आव थानानै मोजाङै समाजजों गोरोबनानै मोजां खामानि मावनांगौ आरो बिसोरनि सेंग्राफोरखौ साफा जि जायगायाव खाबु होनांगौ खाबु होलांबाय थागोन होनना बुंथियो मुलुगनि साबसिन खामानि थिसनग्रा 2021 मायथाइनि साबसिन फारिलाइयाव भारतआ 4थि मासि मोननो हादों भारतनि मासि मोननो हानाय फसंथानफोरा जाबाय रिलायन्स इन्डास्ट्रि लिमिटेड ICICI बेंक HDFC बेंक HCL टेक्न'लजि मुलुगनि गेजेरावनो फारिलाइयाव रिलायन्सआ 52थि जायगा मोननो हादों ICICI बेंकआ 65थि HDFC बेंकआ 77थि आरो HCL टेक्न'लजिया 90 मासियाव दं मख'नो गोनांदि मुलुगनि गेजेरावनो साउथ करियानि सैमसां इलेक्ट्रनिकआ गिबि मासियाव बिनि उनाव आमेरिकानि IBM माइक्रस्कप एमाजन एप्पल एल्फाबेट आरो डेल टेक्न'लजिया दं BTC नि बारग' EM थामहिनबा फैगौ उफ्रा बिसायख'थियाव तामुलपुर ब्यापौ उदां बिजाथि महरै बिजाथिलाइ गथायनाय गणेश कछारीनि बेरफुसार बिबुंथि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया UPPLनि जानानै फैगौ उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिटिआरआव फैगोनखौ लानानै बिथाङा बुङो दि आसामनि गिबि मन्थ्रिया फैब्लानो जि UPPLनो भट होगोन बियो खोथा नङा आरो बिनि सिङाव माबा मोनसे खेला दं नोंथांमोनना साननैसो नेथ' फैगौ उफ्रा बिसायख'थिनि उनाव हाग्रामा महिलारि BTC नि गाहाय जागोना रोखा होनना लोगोसे बिथाङा बुंबावो दि UPPL दैदेननाय सरकारा 5 केजि आलु गेसाव आपेल गेसाव पियाज गेसाव लानानै गंसे गोरिब नखराव थांनानै टाइम पास खालामदों जेबो जौगानायनि खामानि मावनो हायाखै होनना राजखान्थि मुलुगाव गुबुन मोनसे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव बारस्लायनाया साधारन खौरां मोननाय बादिब्ला नबसरनियानि दैदेननाय GSP दोलोनिफ्राय BTC नि EM मासि मोननाय घनश्याम दासआ UPPL दोलोआव हाबसिगोन होनना मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों दिनै मोनाबिलियाव घनश्याम दास आरो बिनि मददगिरिफोरा सावरायज्लायनायनि उनाव बिथांनि मददगिरिफोरा माबे दोलोआव हाबगोन बियो रोखा जागोन दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों